जोंहा देमपोला नै एकदम किचेनावहायनो आंखौ लिंनानै लाबोथारनानै नै दाउदै आमलेट खालामबाय। हेलो एवरीवन, वेलकम बैक सोमखोर बसुमतारी यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलावहाय बरायनाय थाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आङो आंनि सासे मोजां खास लोगोखौ आं लोगो हमनो थांगोन। बियो माबानिमोन उदालगुरि हरिसिंगानिमोन, बेनिफ्राय बियो बेंटलाव हाबा जाफैबाय। बेनिखायनो आङो दिनै बिथांमोनखौ लोगो हमनो थांनो थाखाय नागिरदों। मैया कल खालामखाबाय। स' बिसोरो सोर सोर नोंसोरनो देखायलांबाय थानोसै ना मा बुङो लोगोफोर? बिदिब्ला फैदो जागायजेननोसै, भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ना मा बुङो? फैदो बिदिब्ला। स' लोगोफोर नै दा ओंखारबाय आङो, मैयानि कस्टिउमखौनो गानफिनखाबाय गाननाया। बेनिफ्राय माने दा आङो थांफिननो ओंखारबाय आरो आं सासे लोगोनि न'आव फैदोंमोन। फैनानै ओमफ्राय दा अभियासलि आङो माने गुबुनाव फैखानाय नालाय आंथ' मोनसेल'सो कस्टिउम गानबोगोन। ओमफ्राय बेनिखायनो मैया जिखौ आं गानदोंमोन बेखौनो माने आं गानफिननाय जाबाय। बिदिब्ला नै दा थांनोसै लोगो हमनो आंनि सासे लोगो खासखौ आरो फैबाय थादो आरो थांगासिनो लोगोफोर नै दा माबानि न'आवहाय आंनि लोगोनि न'आव मा होनना बुङो माबा जाहैयो, माबा फैयो बेरायनाय आरो जानाय बिसोर हाबा जाबाय उदालगुरिनिमोन। माबायदि रायजो जादों बेखौनो नोंथांमोननि गेजेराव देखायगोन आरो आङो मा रायलायो मा जायो नोंथां। नखरां सेर सेर दाउ खखिलिया रायज्लायहरदों हनै बर' बिमानि रावै। नखरां सेर सेर दाउ खखिलिया रायज्लायहरदों हनै बर' बिमानि रावै। नै फैबाय। मोजाङानो नोंस्रालाय? मोजाङानो ना? दिनैसो लोगो मोनबाय आं। जोंहा देमपोला नै एकदम किचेनावहायनो आंखौ लिंनानै लाबोथारनानै नै दाउदै आमलेट खालामबाय, ओमफ्राय जाग्रा, ओमफ्राय साहा, ओमफ्राय नै माखौ बबे मोनसेखौ जाथ्र'नो दानिसो ओंखाम जानानै फैदोंमोन आङो। बोराय बुरै सानैबो दिनैसो मोगथाङाव खेबसे लोगो मोनदों। नै जोंहा देमपोल सिस्टारनि न'आव फैबाय। बिना न'आ चेन्ज जाबाय, उदालगुरियाव नंला। माबायावसो जाहैबाय, चिराङावसो जाहैबाय नालाय। आं बिराद मोजां नांबाय लोगो मोननानै। बेनिफ्राय इसोरासो मिथिसिगौ आरो माब्ला लोगो मोनफिनसिगोन। दा ओंखायनो फैनानै नुथ' जिखुनु जाया गोजोननाय थाबाय, लोगो मोनबाय। ओमफ्राय आरो एगेन आरो कंग्रेसुलेसन बाव आंनिफ्राय। आङो कंग्रेसुलेसन होनो मोनाखै बेखायनो। दे होमबा ना थादो दे, गोजोननाय थाबाय। अके, औ दे। स' लोगोफोर आं बिसोरखौ गारनानै फैबाय आरोना। ओमफ्राय मोजां मोनबाय लोगो मोननानै। बिथांमोननो आं खोन्थादोंमोन नालाय लोगो मोनगोन होननानै। बेनोमोन आरो देमपोल बिनि जोंहा मोनथिना देमपोल। ओमफ्राय मोजां नांबाय लोगो मोननानै। शादी की बात मिला हूँ। बे बेंटल कलेज खाथियावहायनो बे थुरि गोनां नुलायलायनाय नैबे दखानानो जाहैबाय मनालिसा हाज'वारि एन्ड सोरां बसुमतारीनि मा होनदों रेस्टुरेन्ट। स' बेवहाय आं हाबफैदों। बेनिफ्राय आं मिथिगौ जे मनालिसा हाज'वारिया गैया दखानाव, बेयो राङापारायावहाय शुटिं दंनो, बेवहाय थांनाय जादों बिहा। स' लोगोफोर नोंथांमोना बेंटल रायजोनि जेसेबांखिनि मानसिफोर दङ नोंथांमोना फैनानै नै बिसिनि दखानाव मम', चावमिन, माबा माबि जाफैनो हागोन आरोना, ना मा बुङो? ब्लग भिडिअ'आव नै लाजानो गिनानै जारौआ सिङाव हाबलांबाय। ओमफ्राय आंखौ लाथ'नाङा होनबाय थादों आरो बियो माने। मनालिसाया बिबारखौ गावबायदि जारौ साजाय दोनदों गावनि दखानाव मालाय। नै देखायखानोसै दा आंबो। जा फुरनाब्लाबो मालाय कालार होनानै मोजां नुहोलायबावनायसो। नै सिसि केमेराबो दंबावलायो। सोरबा बदमास खालामोबा नै नोंसोरखौ सिसि केमेरायाव हमगोन होननानै।
मोनजागोन नैयावनो नायै चिकेन चिली ग्रेभि बेनिफ्राय फक टिवारे 70 स्वीट कॉर्न माबा माबि दंजोबो नै आलु चप दं थुप्पा दङ लोगोफोर माने फारसेनिफ्राय आरोना चिकेन सुप मोनलोंगोन मम' मोनजागोन ओमफ्राय रल भेज मोनजागोन नन भेज मोनजागोन नै पुरि दङ बिराद माबा माबि दं गोथावनो एवनाय मालाय लोगोफोर आं बेफोरखौ मोनसेखौबो जानो हाया दा फुदुंनानै होबाय कफि फुदुंनानै होबाय बिनानावा जोंनो सरि मासि गाज्रि होमबा ग्रिन टिसो बेनिफ्राय नै लोंनोसै जोङो थेंक इउ स' माच लोंहोनायनि थाखाय बानायनानै देन लोगोफोर आङो नै दा फैफिनबाय माबानिया जोंहा सोनि ब्रादारनि न'आवहाय ओमफ्राय आं थांनोनो मोनाखै हाबाथिलिनिफ्राय दिनैसिमबो स' लोगोफोर बेरायजोब्बाय बेनिफ्राय फाइनालि गाबोन थांनोसै आङो एसे जाय लोगोखौ लोगो हमनो थांदोंमोन बिसोरखौबो लोगो मोनबोबाय जोंहा डेम्पल मिलि सिंगार आरो बिनि हासबेन्ड आरो लोगोसे प्लास बिनि गेजेरावनो आं फैयै बेंटलावहायबो आङो माबानि न'आवबो मा होनना बुङो मनालिसा आरो सोरां बसुमतारी बिसोर सानैनि रेस्टुरेन्टआवबो हाबबोनानै आङो एसे देखायबोबाय आरो ग्रिन टि लोंबोबाय लोगोफोर ओमफ्राय बिदिनो आरो बेखौनो आंनिफ्राय खावलायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जायफ्रा आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयारबो खालामनानै होदो जेन आं नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअ कन्टेन्ट लानानै आं लाबोनो हागोन ब्लग भिडिअ लाबोनो हागोन माने कसिस खालामबाय थागोन आं लोगोफोर बेबायदिनो लाबोबाय थानो थाखाय नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय जायफ्रा माने नायदों अन्नानै माने साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय आंनिफ्राय बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय आरोना स' आंनि भिडिअआ दिनै एसेबाङानोमोन बेखिनियानोल'मोन ओमफ्राय आसा फारिदों नेक्स्ट टाइमावहाय नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन ना मा बुङो देन थेंक इउ स' माच फर वाचिं माय ब्लग भिडिअ बाय लोगोफोर